खुलुमबाय एसपिरेटा नागिरि नोंथांमोननिसिम भुटान हाजोनिफ्राय बोहैनाय दैनिफ्राय चिराङाव सासे गंगार गथ' बोखांनो मोन्दों होननानै बाथ्रा लादों, नाथाय बियो नंखायसो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गंगार गथ' दैयाव कार्टुनाव सोनानै फोजावहरदोंनो। दा बे ओनसोलनि माखासे रायजो राजाफोरनाव आं खबर लानि नंगौना नङा। दा बिथांमोना बुङो, आच्चा बे दैया माब्लानिफ्राय देरबोनाय बा खुरबोनाय? बहुत बोसोरनिफ्राय खुरबोगासिनो दङ। बे दैया दासिमबो खमायाखै। आरो गामि बायदिसिनाफोरा माखासे लांजोब्बाय नामा? लांगासिनो दङ। ओरै जायगा जायगा माबा खुरखानानै साहा दङ ब्रिज हाट माल हाट एकदम गासिबो औवा गय बायदिसिना लांनानै दासिमबो माबागासिनो दङ। हालाय हाफाय जागासिनो दङ मानसिफ्रा। आच्चा नोंनाव मोनसे सोंथि सोंबावनि, बे दैयाथ' भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै ना? औ। बे दैयावदि भुटान हाजोनिफ्राय सासे गंगार गथ' कार्टुनाव सोनानैहाय सोरबा मोन्दों होननानै बुंदों, बुहुत भाइरेल जादों। दा बे खोथाया नंगौना नङा? नङा। बिदिबा जों नुगौमोन। बिदिबा जों मानो नुवाखै? जोङो दै जिङावनो दङ। जों नायगासिनो सानफ्रोमबो दैयाव। जोंथ' मिथिनो मोनाखै। बे नंखाय। थारैनो गोबां मानसिनि खुगानिफ्राय मिथिनो मोन्दों। थारमाने बुस्थुआ नंगौना नङा? थारमाने नोंथाङा सोंनाय जादों। मानसिफ्रा बिदिनोसै उराव बाथरि ओरैनो गोदाव सोराव बुंलाबायनायसो। जोंथ' नुगौमोन बिदिबा। जोंनो दै जिङाव जोङो मानि थाखाय मानो नुवा जानांगौ? जों नुनांगौमोन।